दिनै नोंथाङा बड'सानि आर्टिस्ट एस'सिएशननि नैबे 2020-2022 बोसोरनि बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननो हादों माबायदि फिलिं दा नोंथाङा? आङो दिनै बे बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों एन्ड स्पेशेलि आं थेंक्स होनो सानो जोंनिनो प्रडिउसारफोर आदा पंकज, सोरां बसुमतारी आरो आदा मन्जित। सोरां बसुमतारी आरो आदा पंकजमोनखौ स्पेशेलि आं थेंक इउ होनो सानो मानो होनोबा बिसोरो आंखौ नै बे चान्सखौ होदों आंनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। एन्ड आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो कि जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां डाइरेक्टर बा स्क्रिप्ट राइटार, स्ट'रि राइटार बिदि ओंखारलांबाय थानो हाथों। ओमफ्राय जोंनि आर्टिस्टफ्रा गाव गावनि टेलेन्टसफोरखौ जे सिङावनि टेलेन्टस थायो बेखौ दिरुननो खाबु मोनथोंखौ आङो रिकुवेस्ट खालामो डाइरेक्टरफोरनिसिम। एन्ड या मा सावथुनमोन बे सावथुना? आं जे सावथुन खालामदों बेयो जाहैबाय दा खाजोमै। फैबाय थानाय समावहाय मोनबेसेसो फिल्म प्रजेक्ट दङ आखायाव? फिल्म प्रजेक्टआथ' दायो आङो मोनसेल' फिक्स खालामनानै दोनदों, मोननै मोनथाम बिदिनो रानलायनानै दं आरो।